जाबायना दिनै गिबि खेबनि थाखाय उदालगुरियाव इउपिपिएल हानजानि फार्मार सेल डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनाय जादों। जोङो इउपिपिएलनि मोनफ्रोमबो विंखौ थिग खालामनो थाखाय इउपिपिएलनि दैदेनगिरि हिसाबै दैदेनगिरिफोरा मोनसे सेल बनायबावनानै होदों जोङो मोनफ्रोमबो दिगाव जौगाखांनायनि थाखाय। दा फार्मारफोरा मोनसे बिराद गेदेर एरिया आवग्रिनानै दङ। बिथांमोननि जौगासारनायनि खामानि मावनांगौआ बिराद गोनांथि दङ। अफिसजों फार्मार्सफोरजों डिपार्टमेन्टजों फार्मार्सफोरजों लिंक जानाया बिराद गेप जायो। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो दिनै इउपिपिएल हानजाया मोनसे फार्मार सेल दानाय जादों। राजनितिया मोनफ्रोमबो दिगावनो थानांगोन मोनसे डेम'क्रेसियाव फार्मार्सफोरा राजनिति खालामाबा डेम'क्रेसिया स्ट्रं जानाय नङा। आरो बे स्ट्रं डेम'क्रेसिखौ लाबोनो थाखायनो दिनै इउपिपिएल हानजाया फार्मार सेल दानानै जोंनि फार्मारफोरखौ कृखकफोरखौ बा आबादारिफोरखौ राजनिति भाबै स्ट्रं खालामनो नाजानाय जादों। आरो बियो मोनसे मोजां स्टेप, बेखौ जों गोग्गानानै बुंनो हायो। दिनैनि समाव जोङो डेम'क्रेसिनि मोनसे माइलस्टनाव जाहाथे मोजां भाबै आवगायलांनो हायो फार्मार्सफोरा, बेनि थाखाय हाबा मावगोन। दा बेजों लोगोसे आं मोननैसो बाथ्राखौ क्लियारिफिकेसन होफानो लुबैदों आं उदालगुरि सिभिल डिस्ट्रिक्टनि हिसाबै। दा थांनाय 25 तारिखै रिहुन दैमारिया मानगोनां प्रमद बर'नि सायाव दुरबल नेतृत्व होदों होननानै बिथाङा बुंदों। दा बेवहाय आं मोननैसो बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे बिपिएफआ बा हाग्रामाया बिराद स्ट्रं जुदि मानसिमोनब्ला 17 बोसोराव गोबां स्कप मोनबोबाय। बिसोर नङाबानो सरकारा बायो, खिन्थु बिटिसिखौ खुंनो थाखाय मोनसेबो आयेन पास खालामनानै लाबोनो हायाखै, साब रुल बनायनानै लाबोनो हायाखै। मानोना मोनसे एरिया, मोनसे डेम'क्रेटिक मोनसे सेटआप, 6 सिड्युलानो होन जियानो होन, बेयो मोनसे डेम'क्रेटिक सेटआप। बेवहाय मोनथाम जिनिस थायो। मोनसे जाबाय लेजिस्लेसन, एडमिनिस्ट्रेटिभ आरो जुडिसियारि। दा एडमिनिस्ट्रेसनखौ थिग खालामनो थाखाय बा जुडिसियारि बेवहाय नांगोन। दा एडमिनिस्ट्रेटिभ रुल्स बनायनांगौमोन बेवहाय, बेखौ थिग खालामनो थाखाय। दिनै बुंनो नागिरो माब्लाबा बेवहाय जे रस्टार रुलआ स्टेट रुल हिसाबै जाफैयो होननानै, जे ट्राइबेलफोरनि जे खथा बेयो 7थायावनो थायो माब्लाबा। बे जानायनि खारनफोरा जाबाय बेवहाय साब रुल गैया। बिटिसिआव दासिमबो साब रुलखौ बानायनानै लाना फैनो हायाखै। 17 बोसोराव खिन्थु बे खामानिखौ हाग्रामाया मावबोनो हायासै मानसिनि स्कप जानायनि उनावबो। अब्ला बेखौ स्ट्रं होनना बुंगोन नामा? स्ट्रं होननानै बुंनो हानाय नङा बिथांखौ। एसेबां स्कप थाखांनायनि उनाव बिथाङा बेखिनि खामानिखौ मावबोनो हायासै। दिनैनि समाव जुदि प्रमद बर'नि सायाव बाथ्राखौ नायोबा जोङो नुगोन जे बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे बिटिआरनि एकर्डनि इमप्लिमेन्टेसन जालांगासिनो दङ। बेयो बिनि पजिटिभ दिग। 17 बोसोर खामानि मावबोबाय, माने सरकार खुंबोबाय, डिसपुटेड भिलेजखौ बियो सोनो हायासै। डिसपुटेड भिलेजफोरखौ बिटिसि एकर्डनि डिसपुटेड भिलेजफोरखौ हाग्रामा महिलारिया सोनो हायासै। होमबा बेखौ जों बबेयाव स्ट्रं नुखो? स्ट्रंथ' नुवासैना जों बेखौ। दा बे बाथ्राफोरखौ जोङो मोजाङै बुजिनो हानांगोन जे सोर स्ट्रं सोर नङा। सोरबा बुंबानो जानाय नङा। दा आरो बेवहाय मोनसे स्टेपखौ जों नायनांगोन जे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समाव मानो बिराद कारापसन जाखो। कारापसन जानायनि मेन कारना जाबाय जोंनियाव गार्जेन गैयामोन। दा बिथांमोना बेखौनो बुंनो नागिरदों जे सिभिल डिस्ट्रिक्टफ्राव जे डिसिनो खामानि नायनायनि जि अधिकार होनाय, खामानि नायनायनि जि माबाखौ होनाय, दायित्वखौ होनाय, बे दायित्व होनायखौ बिथांमोना बुंनो नागिरदों जे माने माबाया बिटिसिनि पावारा स्टेटनियाव थांबाय होननानै। बे बाथ्राया नङा। बे खामानिखौ मानो थाखाय होनाय जादों जे डिस्ट्रिक्टआव एडमिनिस्ट्रेसनखौ थिग खालामनो थाखाय। जे बबेबा मोनसे खामानि सोलिगासिनो दङ, बिटिसिनिफ्राय खामानि फैबाय लामानिनो बबेबा मोनसे स्किमनो, बे स्किमफोरखौ नायनो थाखाय बै समावहाय रावबो मानसि गैयामोन। कमप्लेन होनो पाब्लिकआ कमप्लेन होनोबो जायगा गैयामोन। जायनि थाखाय बिथांमोना बेखौ जेबो एक्सन लानो हायाखैमोन। दिनै बेखौ नायनो हानायनि, बिनि रिपर्टिं खालामनायनि पावारखौ, गोहोखौ, बिटिसिनो रिपर्टिं खालामनायनि गोहोखौ डिसिनो होदों। डिसिनो होनाय लोगो लोगो दिनै मा जादों? डिसिनिफ्राय रिपर्टिं मोनसे गैयाबा बिनिफ्राय बेयाव
खामानि मावग्रा मानसिफोर जाय थिकादारफोर बिथांमोना बिल मोना खामानि मावग्रा मानसिफोरा बिल मोना जायनि थाखाय दिनै खामानिया जाथारदों बेवहाय फल्स स्किम जायाखै नों बै समावहाय नुनो मोनगोन जे थांनाय समफोराव जे PMAY बा IY न'फोर नामावल' थायोमोन फिजिकेलि नुवामोन माखासे IY न' बा PMAY न'फोरखौ फिजिकेलि नुवामोन खिन्थु दिनैनि समावथ' मोनफ्रोमबो न'आ जागासिनो दंना दा डिफारेन्सआ बेफोर दा बे डिफारेन्सफोरखौ जों मिथिनांगोन जे बे हाग्रामाया स्ट्रंसिन ना प्रमद बर'आ स्ट्रंसिन प्रमद बर'नि स्ट्रं नेतृत्वनि थाखायनो दिनै मोनसेबो PMAYआ लुफुंजायालासिनो थायाखै दिनै मोनसेबो BTCनिफ्राय सेंसन जानाय स्किमा मावफुंजायालासिनो थायाखै गासिबो मावफुंजागासिनो दङ दा बै बेफोरखौ नायोबा दिनैनि समाव मोर स्ट्रं देन हाग्रामा प्रमद बर'आ मोर स्ट्रं देन हाग्रामा दा बेखौ जोङो बयबो मिथिखानाय खोथा आरो बिनियाव पलिसि गैयामोन हाग्रामा महिलारिनियाव पलिसि गैया प्रमद बर'नियाव पलिसि दङ बिनियाव मिशन दङ भिजन दङ हाग्रामा महिलारिनियाव मिशन आरो भिजन गैयामोन दा दिनै जों नुनो मोनगोन जे थांनाय बारफोराव हाग्रामा महिलारिया जिखिनि खामानिफोरखौ मावदोंमोन बियो कनफाइन EMफोरनिल' गेजेराव थायोमोन EMफोरनि गेजेराव जों बबेबा मोनसे खामानिया जायासै सोर अफिसारखौ बुंगोन जोंनियाव मानसि नागिरनानै मोना दिनै जुदि बबेबा मोनसे खामानिया जायाखैबा जोङो सासे मानसि नागिरना मोनदों जोंनि डिस्ट्रिक्टआव बे जाबाय DC बियो बेखौ कमप्लेन खालामनाय लोगो लोगो रिपर्टिं टु BTC खालामगोन अब्लानिया बे खामानिया जानांगौ बायदियै जागोन दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मिथिनांगोन ओंखायनो मोनसे एरियाखौ दैदेननोबा मोनसे एडमिनिस्ट्रेसन डेम'क्रेटिक प्रसेसआव खामानि मावनाय लोगो लोगो डेम'क्रेसियाव मोनथाम जिनिसा थायो बे जाबाय लेजिस्लेसन एडमिनिस्ट्रेसन आरो जुडिसियेरि बे मोनथाम खामानिजोंसो जयै खामानि मावनाय जायो जों एडमिनिस्ट्रेसनखौ बाहायनाय जायाबा बेयाव मोजां खामानि जों मोननो हानाय नङा एडमिनिस्ट्रेसनखौ बाहायनाय जायाबा आरो जों मोनसे बाथ्राखौ बुंना लालायबाय थायो जे जों सानसे समाव सेपारेट स्टेट नांगौबाथ' जोंनि एडमिनिस्ट्रेसनखौ जों बाहायनांगोन ना DCखौ जों बाहायनांगोन DCखौ दिनैनिफ्राय बाहायनायनि प्रेक्टिस खालामबासो जोंनियाव बेखिनि प्रेक्टिसा इयुनसिम फैगोन दा नैबे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनो हानांगोन आरो अब्लासो जों मिथिगोन जे बबे दिगाव जोङो दा UPPL सरकारा थांगासिनो दङ माजों थांदों आरो मानो थाखाय खालामदों बे बाथ्राखौ डिपलि मिथिनो हागोन दिनैनि समाव BTR एकर्डनि गेजेरजों जिखिनि खामानि जागासिनो दङ बे जानाया सिमा बारायनायाबो जागोन बिनि थाखाय खामानिया कमप्लिट जानानै दङ बियो डिक्लारेसन जानायनि लामायाव फैबाय बिनिफ्राय आरोबाव जिखिनि कलेजफोर लानायनि बाथ्रामोन दा 10टा कलेजा जाग्रोसिगोन 10टा कलेज जाग्रोनायनि लामायाव बेफोर खामानिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा मावबोनो हायाखैमोन बेफोर खामानिखौ मावबोनो हायाखै दा बियो दुर्बल नेतृत्वनि थाखाय जादों हाग्रामा महिलारिनि दुर्बल नेतृत्व बे दुर्बल नेतृत्वनि थाखाय जादों दा बिनिफ्राय लेन्ड पलिसिखौ बिथाङा लाबोनो हायाखै लेन्ड पलिसिबो खालामबोआखै मोनसेबो पलिसि बिथांमोना खालामबोआखै आरो दिनै जे मिशन मुडआव जे खामानि मावनो गोनां जादों मावदों बे मिशन मुडआव खामानि मावनायानो जादों जोंनि अर्थनितिखौ थिग खालामनाय जोंनि ओनसोलनि अर्थनितिखौ थिग खालामनो थाखाय दिनै मोननैसो बिराद गेदेर खामानि जाबाय बेवहाय दा जोङो बर' जातिनि बाथ्रा बुंबाय थायो भारत जातिनि बाथ्राखौ बुंबानो जाया बेखौ सिङाव मावनांगोन खामानि मावनांगौ दङ दिनै मोनसे खामानि मावगासिनो दङ जे बर'नि जि हिस्ट्रि बुरन्जिनिफ्राय लानानै कालचारेल बे गासै इउजफोरखौ खालामनो थाखाय दिनै आर्काइभनि खामानि मावगासिनो दङ प्रमद बर' बिथाङा जाहाथे बे आर्काइभआव जुग जुगनिफ्राय बे ओनसोलाव जे बर'फ्रा दंमोन आरो बियो बिसोरनि थानाय जानाय कालचारेल माबाया आइडेन्टिटिया बे मोनसे लेभेलसिम दङमोन बे बाथ्राखौ फोरमायनो माबानो लिटारेरि दिगखौ थिग खालामनो थाखाय आर्काइभ बानायनानै सोरबाफोर रिसार्चआव फैयोबा बेयाव खामानि मावनो हानायनि मोनसे लामा दङ आरो बिनिफ्राय मोनसे गेदेर खामानि जाबाय थादों बर'फोरनि थाखाय बिराद गेदेर खामानि जे जों जे बुंबाय थायो जोंनिमोन दे सोरबा बुंबाय दिनै अमा बेदरा माने बेलेगनियाव थांबाय होननानै बुंदो बे मानो थाखाय थांदो बिनि थाखायबो खामानि मावनांगौ दंमोन सरकारि हिसाबै बे समावनो बिनि थाखायबो जोंनियाव आर'नाइ दङ आर'नाइयाबो बेलेगनियाव थांसिन बिनि आगरफोरखौ बेलेगा लांबाय होननानै जोंनियाव मोनसे गिनाय मोनसे सोमजिबाय थायो बिनि थाखाय खामानि मावनांगौ दंमोन दिनै GIआव रेजिस्ट्रेसन खालामनांगौ दंमोन बेखौ GIआव दा 25टा बिथिङाव दिनैनि BTR सरकारा पेटेन्ट रेजिस्ट्रेसन खालामनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बे 25टायाव जों जे नारजि जायो अनला जायो बेफोर जोंनि सोरबा गुबुन देशनि मानसिफोराबो बेखौ मिथिनाय नुनाय लोगो लोगो बे बर'फोरनि होननानै बुंनो हानाय जाहैसिगोन दायो
दा बे खामानिफ्रा सिं सिङाव जागासिनो दङ बेफोर जाबाय जोंनि जातिखौ फसंनानै लाखिनाय जुगे जुगे गोगोम खालामना लाखिनायनि खामानिफोर दा बे खामानिफोरखौ हाग्रामा महिलारिया दांहाङाखैबोमोन जेबो खामानिखौ मावाखैमोन दा बे खामानिफोरखौ मावनाया स्ट्रंसिन ना बै खामानिफोरखौ मावालासिनो दोननानै जोंनि बर' जातिखौ मोनसे ट्रेक बा मोनसे माने हाखराव खोख्लैनाय मानसिफोरा स्ट्रंसिन होननानै जों बुंगोन बिनि एन्सारखौ रिहन दैमारि बिथाङा होनांगोन ओरैनो सायाव बुंबानो जाया सिंनि खामानिया मा जादों सिङावथ' जोङो बिराद फंफ्लामोन बे 17 बोसोराव फंफ्ला जोङो जेबो गैया जिबायदि खामानिफोरखौ मावनांगौमोन बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावबोआखै लिटारेसार दिगखौ जेबो मावबोआखै कालसारेल दिगखौ जेबो मावबोआखै जोंनि इक'नमि दिगखौ जेबो मावबोआखै इक'नमियाव सोर जादों बै समाव डेभेलपा अनलि थिकादार सेक्सननि मानसिफोरा डेभेलप जादों इक'नमियाव ग्रासरुट लेभेलनि रुराल लेभेलनि मानसिफोरा बेवहाय जायाखै फार्मार लेभेलनि मानसिफोरा बेयाव जेबो जायाखै दा बेफोरखौ थि खालामनो थाखाय दिनै प्रमद बर'नि सरकारा फिगारि मिशन थि खालामदों पल्ट्रि मिशन थि खालामदों गटारि मिशन थि खालामदों फिसारि मिशन थि खालामदों दा बे मिशनफोरनि गेजेरजों जोंनियाव जिखिनि खामानि जागोन इक'नमिकेलि बे इक'नमिकेलि डेभेलपमेन्ट जानायनि लामाया क्लियार जानानै दङ आं बेखिनिखौनो बुंबाय